खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बर' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ लकसभा बिसायख'थिनि सान फोसावनायनि उनाव क'क्राझार बियाबाव राजखान्थि दोलोफोरनि बिसायख'थि पेरेडआ जागायबाय। भट होग्राफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय गामिफोराव मेलफोर खुंनाय जादों। मैयाबो बाक्सा जिल्ला कमिटिनि दैदेननायाव बरिमाखायाव मोनसे सुबुं गौमा खुंफुंनाय जादोंमोन। भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि बाक्सा जिल्ला कमिटिनि बिबानगिरि आफादगिरि कान्तराम स्वर्गियारिया भट होग्राफोरखौ गावसोरनि मोन्थाइखौ मोननो थाखाय भिपिआइनि बिजाथिनो भट होनो खावलायदों। बिथाङा बेखौबो अजद होदों दि हादोर उदांस्रिनि 75 बोसोरनि उनाव हादोरनि भट होग्राफोरा गावसोरनि मोननांगौ रांनिफ्राय जानगाराव थानांदों होननानै मख'नो गोनां दि भिपिआइनि ललित पेगुआ 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बिसायख'थि गेलेगोन होनना दोलोनि मावथिफोरा फोरमायो। क'क्राझार कमार्स कलेजनि एनुवेल उइकजों लोगोसे गायसनथाइ सान फालिदों। क'क्राझार कमार्स कलेज स्टुडेन्ट इउनियन बडिनि बानजायनायाव थांनाय 14 मार्चनिफ्राय लानानै 18 मार्च खालारसिम क'क्राझार कमार्स कलेजनि एनुवेल उइक हाबाफारिया सोलिबाय थानायनि गेजेरावनो मैया 17 मार्च खालाराव क'क्राझार कमार्स कलेजनि गायसनथाइ सान फालिदों। इउनियन बडिनि बानजायनायाव मख'जाथाव दि इं 1985 मायथाइनि 15 मार्च खालाराव क'क्राझार कमार्स कलेजआ गायसनजादोंमोन। मैया बे कलेजनि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। फरायसालिमायाव गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसा फरायसुलिफोरा सोलोंथाइ लायो। बेबायदिनो गुबुन गुबुन हारि माहारिनि खौसेयै गोरोबलायनाय सावगारिखौ दिन्थिनो थाखाय मैया बे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जायो। फरायसालिमानि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै लानाय बे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिया फरायसालिमानि लांगोनानिफ्राय जागायनानै क'क्राझार सोहोरनि आसाम अइल साखाथि पुलिस पइन्टनि थांनानै फिन कमार्स कलेजाव फोजोबो। एकाडेमि अफ सेवाकाई गजुरु काराटे आसामनि बानजायनायाव गसाइगावनि हाब्रुबिलाव सानथामनि हाबाफारिजों काराटे फोरोंथाइ मावबादा खुंनाया मैया थुंगेबाय। आथिखालनि लाइमोनफोरनि गेजेराव काराटे सोलोंथाइनि सायाव गोसो बोनो थांखिजों एकाडेमि अफ सेवाकाई गजुरु काराटे आसामनि बानजायनायाव गसाइगावनि हाब्रुबिलाव सानथामनि हाबाफारिजों बेसेन नाङै काराटे फोरोंथाइ मावबादा खुंफुंनाया मैया थुंगेबाय। बे फोरोंथाइ हाबाफारियाव गासै सा 60 लाइमोनफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियावनो मास्टार अफ इन्सट्राक्सन महरै सिहान प्रदुमन धर आरो सिहान सन्जीब बसुमतारी बिथांमोनखौ बाहागो लानानै फोरोंथाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। बिजनीनि बिष्णुपुर शंकरदेव फरायसालि गेलेग्रा फोथाराव एसएसडिएफ भगिनी निवेदिता दालाइ बिष्णुपुर गामियारि आफाद सोरखारि नङि स्वच्छ सेवा संस्थानि दैदेननायाव आइजो सानजों लोब्बा लाखिनानै मुलुगनां आइजो सान फालिनाय जादों। बे आफादा भारत आरो भुटाननि सिमाजों नांजाबनाय ओनसोलफोराव सोलोंथायारि बिथिङाव आइजोफोरखौ सिगांथिं लाबोनो थाखाय सम सम बायदि बायदि हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो दङ। बेयो थांनाय 8 अक्ट'आव खुंजानो गोनांमोन नाथाय फरायसालिफोराव सोलोंथाइनि थाखाय मैया हाबाफारिखौ खुंनाय जादों। बे हाबाफारियाव महरगिरि भ्रांति मेधियाबो बाहागो लायो। क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव सोलिबाय थानाय टेट क्वालिफाइफोरनि डकुमेन्ट भेरिफिकेसनखौ लकसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टनि थाखाय दोनथ'नाय जायो होनना बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय मिथिहोदों। क'क्राझार सहराव बिपिएफ दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि 100नि बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोराव थानाय बिपिएफनि गाहाय मावखुलियाव सनिबाराव बिपिएफ दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि मावफुंजायो। 100निबो बांसिन इउपिपिएलनि बिजेपि आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमनि मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जानायखौ मिथिनो मोननाय जादों। गोदानै बिपिएफ दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुथै बरायदों बिपिएफ दोलोनि गागि दैदेनगिरि एबा बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे बिपिएफ दोलोनि एमसिएलए देरहासार बसुमतारी प्रकाश बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार जिल्ला बिपिएफ दोलोनि आफादगिरि एबा एमसिएलए देरहासार बसुमतारीया जर'खायै मैया गोदानै बिपिएफ दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरा आइजोफोरानो बांसिन होननानै बुंथियो।
सेरफांगुरि हेल दैजों बोसोरफ्रोमबो बुखारजाग्रा गामिफोराव गोबाव सम संसार जाबोनाय माखासे गामिफोरनो लामा दालां मावफुंनानै होदों गावनि रांजों बिरखां बर'आ क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरिनि साहा हाग्रा ओनसोलनि साखाथियाव संसार जाबोनाय दावा बुथुवा गामि गफाफोरनि सुबुंफोरा BPFनि मददगिरिफोरा रन्जित बसुमतारी आरो बिरखां बर' बिथांमोननि नुजाथिनायाव गोबां सुबुंफोरा UPPLनि आदर्शखौ मोजां मोननानै गोबां जयनिं जानायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे ओनसोलाव संसार जाबोनाय माखासे गामिफोरनो हागौमानि मानब सेवा संघनि बोसोनगिरि बिरखां बर' बिथाङा गावनि रां गारनानै लामा आरो साखाथिजों भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैमानि साखाथियाव माथावरि होनानै होदों जाहाथे रायजो राजाफोरा दैबानाजों भुगिनांबाय थानायनिफ्राय रैखा मोननाय बायदि। सरकारनि मावबिथांखि बायदियै SHGफोरनो मिनि राइस मिल राननानै होदों रौता डेभेलपमेन्ट ब्लकआव। BTR सोरखारनि बाखनायथाव हाबाफारि बायदियै मैया उदालगुरि जिल्ला रौता डेभेलपमेन्ट ब्लकआव नं 37 धोनस्रि समितिनि TCLCC चेयारमेन रुजुग्रा मोसाहारिनि दैदेननायाव मोन 11 गावसुंथा हानजाफोरनो फिसा माइ सौग्रा आइजें मिनि राइस मिल राननानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। माइनाव सोरां बिथांखि अनसाय बिथांखि बायदि बायदि मावबिथांखिनि गेजेरजों आइजोफोरखौ रांखान्थियाव जौगाहोनाय हाबाफारि मावनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 16 मार्च सानखालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफाननि बानजायनायाव मोनसे हारिमुवारि हानजा सुरनाय हाबाफारि खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव मुसलमान हारिखौ लाजि फोनांनायनि गोख्रों अजद दैखांदों आमसुआ। बे हारिमुवारि हानजा सुरनाय हाबाफारियाव सानै फरायसाखौ मुसलमान हारिनि दायनिगिरि साजायनानै पुलिसआ आखायाव हेन्डकाफ लागायनानै लावथिजों बुयै बुयै लानानै थांनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारनायखौ लानानै गोख्रों बिबुंथि होदों आमसुआ। मोनसे हारिखौ बिथा खालामनानै हारिमुवारि हानजा सुरनाय हाबाफारियाव बेबायदि दिन्थिनाया जोबोर दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जादों। बेखौ माब्लाबाबो आमसुआ गनायनानै लानाय नङा। लोगोसे थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरजों लोगोसे BTR सोरखारा बेनि सायाव बिजिरनानै होनांगौ नङाब्ला आमसुआ बेनि बेरेखायै गोख्रों सोमावसारगोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।